थांसै जों सोबोथ' नानो मोनदिया मोजां लागोन हाय बाय बाय मुलिखौ खामोन जाबाय आङो मुलिखौ गोखामोन जाबाय मानो Hello लोगोफोर खुलुमबाय and welcome back to my YouTube channel. Actually लोगोफोर जों दिनै बिराद गोजानाव थांगासिनो गोजान माने जोंनि थाखाय एबारसो फर्स्ट टाइम नालाय ओंखायनो गोजान जाहैबाय आरो गवालपारानि राङाथारि होननाय जायगायाव सेन्ट्रेल बाथौ मन्दिराव थांगासिनो जों लोगोफोर बेवहाय माने लोगोफोर बाथौ फुजानि प्रग्राम लाखिनाय जादों आरो साननैनि हाबाफारिमोन ओमफ्राय दिनै लास्ट दा बेवहायनो जों थांगासिनो लोगोफोर दा बेसे गोजान बोरै मोनहैयो दा मोनहैबासो मिन्थिसिगोन आरो लोगोफोर बिदिब्ला नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायलांबाय थादो अननानै जोबजासिम दानो उन्दुबाय बिसोरो ससेखौनो मोनाखै नङाबा ओमफ्राय लोगोफोर प्रग्रामा जोंना जानुवारिनि 25आवमोन आरो ओमफ्राय भिडिअखौनो आं थाब हगारनो हायाखै एसे लेट जाबाय आरो आंना मबाइलानो गाज्रि जाना दङमोन नालाय लोगोफोर फाइनेलि लोगोफोर जोंनि सफैमारबाय ओमफ्राय टाइमा बेसे लाखो आं बेखौ बुंनो हाथ'नाय नंला जायखिजाया जों 3:30सोआव ओंखारबोदों आरो ओमफ्राय 9ता जायां मोनफैबाय आरो लोगोफोर जों दा जेरावहाय रेस्ट लानो थाखाय दसे हाबथ'दों बे गामिया जानजिफारा आरो लोगोफोर ओमफ्राय बे गामिया जेरावहाय प्रग्राम जागोन बे गामिनि खाथियावनोखा आरो एक्ट्रेस नायनो फैदों सोर सासेया दे बुंनो लाजिबाय लाजिदों दे जादो नोंसोराबो दुरबल जाजोबथारबायलै इसोरो जि गोबाबोदो इसोर लामायाव खस्थ'थ' जागोनानो एसे होनलाय सिंफोरा रेवजोबदों आरो गोजान ना ओहो आं जेबो जायाखै होननायानो बाखि सब गोबादों होननायानो नै सासेयाल'सो बाखि ना बाखि सब ओं क्रप लादों मबाइला गावजोबना दङ आंना आइफन लानो हायाखैना होननांसिगोन आरो आइफन लाबासो मबाइल जायो नामा ने आइफन नङाबाबोथ' मबाइल जायो नङा होमबा आइफनाल'सो मबाइल नामा बेजोंनो खत्थ' सोलिबोबाय होननांसिगोन गुमियानोथ' नों सिनायो होमबा गुमिखौ फैयासै नों मानो फैदिया दिनै आब'खौ नुनानै जोबोर मोजां नांबाय आब' जि गोजोनगोन दा बियो नों सोंनायखौ खोनाना सबखौ वेट खालामदोंमोन आनैमोनाबो इसोर फैगोन होननानै फैदिया आब'आ माबा टाइम मोनासैना ओंखायनो फैयासै लोगो मोनना मोजां नांबाय आब' नोंना मा न'आ बेयावनो नामा इयो आंनि आमाइनि न' आमाइनि न' ना ओमफ्राय नोंना न'आ माबेयाव राङाथारियाव जोंना राङाथारिथ' जि जोंना प्रग्राम सोलिगोन बे जोंनि राङाथारि दा बे मा होनदोंमोनलाय जानजिफारा होननाय गामियाव दं जानजिफारायाव आमाइ माहानि न'आव फैदों रायलायनाय एसे बेलेग ना नोंसिना जोंना बेलेग आब' थिगानो मोजां खोनायो आरो बेलेग गासिबो न'खरनि गोजा नामा न'खरनि गोजा थिगानो बे माबा बे न'खरनि बिहामजोआ आंनि बिब' असे बे आइ साहानि ओमफ्राय बे मादै असे आइ ना ओरैनिसो बिसोरबो सानैबो बारनायनि बे मादैयाबो आइयाबो साहानि माननि क'क्राझारनि माने जेरै माने भिडिअनि रिलाव लामायावथ' आं जेबो जायासै आंना मोसाखावरिफोरासो एसे प्रब्लेम गोनां जादों आरो माने सोरबा गोबायामोनबाबो दिनै माने लामानि थाखाय एसे प्रब्लेम जाबाय नालाय लामाफ्रा एसे स्पिड ब्रेकारफोरबो दं नालाय ओमफ्राय लामाया एसे गारि लामाफोरा बिराद माखासे दंना बिथिंजाय ओंखायनो प्रब्लेम मोननानै बेसाराफोरा एसे गोबाबाय आरो रायलायगासिनो बयबो आब'खौ जोंनि गामिनि बाथौ मन्दिर सेन्ट्रेल बाथौ मन्दिराव इनभाइट बानायदों नालाय माने आलासि महरै लिंहरनाय जादों ओमफ्राय नै आब'आ दिनै फैमारबाय ओमफ्राय दा दसे उनाव आब'नि प्रग्रामखौ नुनो मोनगोन माने पारफरमेन्स खालामगोन नालाय आब'आ डान्स नों खालामगोन आब'जोंबो नायनांगोन ने दे फट' लानोसै दा आब'जों फट' लानोसै
खेबना लाखि जों बुरिफ्राथ' मा फटक लाबावनो बिसोरखौनो लाखिसिनसै आं एसे YouTube channel 나이도 좀 비슷해. 나요. 나요. 좀 라이브 खालामो. Ini macam mana? बयबो माने फट' थिखांनो बेखौ नागारगोन नामा नै जोंना आयंआ आंजों फट'बो लाबाय दिनै बेसोरा मा होनो नोंसिनि आबैया भिडिअ नुजाया होनदोंमोन ना आबैया भिडिअ नुजा नागिरा ओमफ्राय दिनै आबौखौ गोबावनि उनाव लोगो मोनदों नालाय ओमफ्राय नै आबैखौ फट' थिखांलाबाय हेलौ खुलुमबाय दे आयं खुलुमबाय खुलुमबाय बयनिसिमबो आंबो माने आंनाबो इउटुब मोनसे दं लोगोफोर आंनि नामा जाबाय गलिना बसुमतारी अन्नानै बयबो सापर्ट खालामनानै आंनि साबस्क्राइबारफोराबो नोंथांमोना जाहाथे बिनानावनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामो आब'आ डिसक्रिपसनाव होनानै होगोन लिंकखौ ओमफ्राय नै आयंआ जाबाय बे न'खरनि बिगोमा ने बे न'खरनि बिगोमा जोङो ओमफ्राय दायो जानजिफारा गामि मोनने आयं जानजिफारा गामि जानजिफारा गामियाव दंफैयो जों दायो दा जोङो ओमफ्राय नै देलायखांबाय सिख्लाफोरा ओंखाम जानो रेडि जानोसै आरो ना रायजो राजाफ्रा बयबो अनसाय आयं जौगालाङो ना नायो सिरनायबानोथ' मिथिखायो नायो बांसिन मानसिफ्रा बे फिल्मखौसो मोजां मोनो माथो आब'नि सिरिनाय बिबारखौ नायनानै बिराद मानसिफ्रा गाबखादों आरोना जों जमानो नायो नालाय बे गामियावबो लाबोदोंमोन नामा सिगांफोर जों मबाइलाव नायदों मबाइलाव ना जमानो नायो जों बयबो आरो आजिखालि गाबखौबो मबाइल जाखाजोब्बाय सबबो सिनायजोबखायो दा आब'खौबो रियेलाव नुनानै जोबोर मोजां नांदों आब'आ जेरै माने मबाइलाव जों नुदों मोसानाय मानाय अफिसियेल गानफोराव आब'खौ बेबादिनो बिनिख्रुइसो साबसिन ना माने बांद्राय डायलग आब' मोनानो ओंखाम जानो जिरायबाय दा जागोन आब' दा जागोन आब' जागोनसै आब' दा जागोन आब' जादों आमाय बोरै नांखो बेदर जाया बेदर जाया नामाया दाउबो जाया जानांगौ ना आब' हांसोजों खुमब्रा थिगानो दङ ना मानसिफ्रा दुरबल जायाखैना देलायनायखौ गोसोखांफैबाय संख्रि बिनायदोंमोन खानजं मोनफ्लांबाय मा जादों जोंना मोसाग्रा लोगोआनो संख्रि बिनांगौ खानजंसो बिना लाना जात मिनि जाबाय जियानो जाया मानो ओंख्रिफोरा बिराद गोथाव जादोंमोन जोंनो हांसोजों खुमब्रा दाउ ओमफ्राय ना बिराद गोथाव गोथाव संना होदोंमोन मोजां मोनदोंमोन आं बिराद थेंक इउ सो माच आब'मोननिसिम जोंनो गोथाव गोथाव संना जाहोनायनि थाखाय आब'खौ नायनानै फिदा जाजोबखासिगोन बे मानसिफ्रा सेंग्राफ्रा आब' ओंख्रिखौ खिथाहरदो दाउ बेदर ओमफ्राय नाबो दङ ओमफ्राय हांसो बेदरजों हांसोफ्रा वाव गोथाव जाथारदों नाफाम नाफामबो दं नै नाफाम जि गोबाव जाबाय जानाय नायदो आब' बोसोर जाबाय जादो बानायनो रोङा ना मालाय बानायबासो
आंबो बानायदों नाफाम बोरै नांखो खिथाहरदो आब' बोरै मोनखो मोजां नांदों जादो दे आब' मोना जाग्रोथोंसै ना आब' जानानै लाग्रोदो जोंहा मोसानो थांसै नै गासिबो रेडि जाजोब्बाय नै बिनानावाबो मोसागोन दा नोंथांमोना नायलांबाय थादो आरोना जों माबायदि मोसायो नोंथांमोनाबो नुगोन नङा होमबा नुगोन नुनो मोनसै होनना बुङो माने Ada apa itu? Ini ada apa itu? Ada yang nak jemlah ada. Ada. Macam mana kan jadi murah? Aja nu hornanggan foto ke. Kepsi lah foto. Sembilan. Satu. Nggak sabi. Ayo. Foto anjir ya kena. Bisa horalai. Haji gaya, haji tadi sini. Sarkola acil lah benar orang. Neng sajnawa kahit jaga. Thank you. Maka masa insya ready jadi kan sana. Ini hampir tunai lah. Besok ini mobil बुंनां सिनायथि मुंखौ बुंनानै सिनायथि होदो आरो बिथांमोनखौ बान्दाय आफाद खुलुमबाय रायजोफोर मोजाङै दंना बयबो मोजाङै दं माथो गोदान बोसोरनि बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय गोजोन हामलायनाय बावहरबाय लोगोसे दिनैनि बे जिथु बाथौ मेलाजों लोब्बा लाखिनानै खुंफुंनाय मेलाव नुजाथिफैनो हानाय आदै मादै बा आबै आबौ ओमफ्राय आंनि देरसिन बा उन्दै बिनानाव नोंथांमोननिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा खुलुमनाय आरो सिबिनाय जासिहरनाय थाबाय दे दिनै नोंथांमोनखौ लोगो मोना बिराद गोजोननाय मोन्दों बिदि बयखौबो जोंनि बर' मानसिफोरखौ जयै लोगो मोनोब्ला बिराद गोजोननाय मोनो आङो दंफै माने आंजों फैफानाय सरि नामफोरखौ खोन्थाना होनसै नोंथांमोना सोरबाफोर फसायदों नामा सासेया जाबाय संगिता गोसोआव लाइका सासेया जाबाय रुमा ललिता बिथिका पुरा माने मा होनो टाटा बायदि मोजां माथो नामफोरा ना नाम्बार लाखिदो एक्ट्रेस बिनानाव बिथांखौ मुंखौ साफा साफा फारियै खोन्थालां बान्दाय आफादनिफ्राय गांसे आर'नाइजों गांफा गांफा आर'नाइजों बावलांगोन मा बरायलांगोन नै संगिता बिथाङानो संगिता आखाइ खबनानै बयबो गोसो गुदुं मोननायनि सिनेमा जाहैबाय रुमा आखाइ खबनानै ओमफ्राय सासेया ललिता आरो सासेया जाहैबाय बिथिका दा नोंथांमोना आंनि मोसानायखौ बोरै मोनखो एसे बुंनानै होदो आंबो गोजोननाय मोनदोंना मोजां मोनदों एकदम बरिया गोजोननाय मोनबाय आङो गोजोननाय मोनबाय आरो मोसाबावगोन नोंथांमोना नायबाय था आंबो दासो नै गुदुं मोनदों नालाय ओरैबायदि गोजांनानै दङमोन आंबो नोंथांमोनाबो ओरैनो थोर थोर गोजांनानै दं माथो जिरायनानै बयबो आंजों लोगोसे रंजाफाबानो जाबायना बयबो बरिया आं दा दसे उनाव फिल्मनि डायलग होबावगोनसो
हाबना लागोन दा सोरबा सोरबा नोंथांमोना आंनि फिल्मफोरखौ नायोना मा फिल्मखौ नायो आरो नै दाखालि बावैसो मोनसे हगारलायबाय गोदान रादाय बेखौबो नायबायदां माथो ना आरो बुंनो थाङोबा आंनि मुंखौ बांसिन मानसियानो मिथिया बांसिन फिल्मनि नामजोंसो गाबज्रियो आंखौ सिरिनाय बिबारनि मोदोमनायनि एक्ट्रेसआ आंनासो बुङो बांसिन नायदोंना थेंक इउ साबायखर बयनिसिमबो सिरिनाय बिबारनि मोदोमनाय फिल्मा माथो बयनिबो फेभरेटनो बिराद गोजोननाय मोनो आरो बिदिनो नोंथांमोना आंनो बिदिनो मदद होलांबाय था आंबो होमबासो जोंनि बर' हारिनि थाखाय बिदिनो नाजालांबाय थानो हागोन गोसो गुदुं नालाय ओंखायनो जेसे हायो मोजां खामानि मावलांबाय थागोन गावनि हारिनि थाखाय नाजालांबाय थागोन आरो हानायसिम दसे जिरायनोसै नामा दसे उनाव मोसालायगोन दे दसे जिरायथ'नोसै आं मेंबायबो थारैनो आङो गवालपारा जिल्लानि राङाथारि गामियावहाय फैनानै बिराद गोजोननाय मोनमारबाय लोगोफोर बेवहाय राङाथारिनिल' नङा राङाथारिनिल' होनब्ला गोरोन्थि जागोन सेन्ट्रेल बाथौ मन्दिर नालाय बेवहाय गुबुन गुबुन दाब दाब गामिफोरनिफ्रायबो फैदों प्रग्रामाव ओमफ्राय मिथिनो मोननाय बादिब्लाथ' मेघालयानि बर'फोराबो फैदों माथो बेवहाय आंखौ माने सानैसो फंबायफोरा लोगो हमहैदोंमोन आरो बेवहायनो बिथांमोना गावसोर सिनायथि होना लादों आरो मेघालयानिफ्राय फैदों होननानै ओमफ्राय आं आसरित जादों आरो मेघालया बिथिं खाथि जायोनो आरो ओमफ्राय जोबोर गोजोननाय मोन्दों आरो बिथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायदों थेंक इउ स' माच दे फंबायमोन आंखौ लोगो हमहैनायनि थाखाय आरो आं जोबनायाव बेखौनो बुंनो सानो जाय बिथांमोना दाब दाब जायगानिफ्राय फैनानै बे प्रग्रामावहाय आंखौ लोगो हमफैदों आरो आंनो अननाय आरो सिबिनाय होदों आं बेनि थाखाय जोबोर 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 साबायखर बावहरनाय थाबाय नोंथांमोननिसिम बिदिब्ला आंनि भिडिअआ एसेनोसै लोगोफोर थेंक इउ स' माच बयनिसिमबो एन्ड लाभ इउ अल